मा नाङा जाखो बांला गथ' बायदि। जाद जाबाय थारा एदावबाय थानाङा, बांला जालाबाय नामा गोदाव सोराव गरमनि खानायानो एदावबाय थायो बिबथैयाबो। बबखारथोंसै दा जि मोजांखा। हे गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरना बावनाय थाबाय। नै दायो आङो बाजै रन्जुनि पार्लाराव फैदों। जा टकुखौ लाबोदों आरोना, खानाय हानो जा माइनाव टकुखौ लाबोदों प्रगियाखौ। ओमफ्राय माने फैथारामोन आरोना खानाय हानो, बिराद गाज्रि जाथारबाय खानाया, माने स्प्रिं टाइप जालांबाय आरोना, खानायाथ' गुबबाथार नालाय। ओमफ्राय दा पप स्टाइल हानो नागिरदों। बिराद गरम, माने माइसुं बेरजोब्बाय मानसिनाव, माइसुं दब्रा बुजोब्बाय। ओमफ्राय बुरखाय बुरखाय लाबोदों आरोना, जेने थेने बुरखाय बुरखाय लाबोबाय आङो। ओमफ्राय मेथाइ जाहैगोन मागोन बिदि होननानै ओमफ्राय फैबाय आरो। ओमफ्राय दा हाना हागासिनो दङ। बिराद बुगब बब जादों आरो बुथब। ओमफ्राय माने मोखां सोमोम जाजोबदों, माने हाथ्रामोन आरो, जेने थेने माने बुरखाय बुरसि लाबोदों आङो। स' गाइस, नोंथांमोना नायलांदो। गथ'आ बिराद दुखु मोनदों, खानाय हाजाया माने गोलाव लानो लुगैदों, जोंनि बायदि एसे गोलाव लानो लुगैदों आरोना। खानाया माने खेंग्रा खेंग्रि नालाय, माने बारा इसिबां गोलावबो लाहोनो हाया इसोरखौ, माने गथ' मानसि नालाय केयार खालामनो रोङा, साखोन सिखोन लाखिनो रोङा, लोबनोबो बारा मोजां एसेबां रोङाना। आरो उन्दै मानसिखौ खानाय लाखिबाथाय खायसे खायसे माने साफा सुफा खालामनो रोङा, खायसे साफायै लाखिनो रोङो मालाय। बेनिखायनो हाना होनोसै। खस्थ'बो जायो ना हनो, खानजुं हबाथाय माने सासो गारो जायो, बे जोबो नालाय, खानाय स्प्रिं टाइप बायदि नालाय, खेंग्रा खेंग्रि। स' गाइस, बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ, आङो देखायनोसै जा सनानि खानाय हानायखौ। नै जा सना प्रगियाया खानाय हाबाय, दिनैसो हाजायामोन, ओमफ्राय दा पार्लाराव लिंबोनायखायसो हाबाय, साइसथार नुसिगोन। नै इसिम बुरजा हाबाय, बेयाव गोराथारमोन। नै ओं दे इउटुबाव ओं साबस्क्राइब खालामना हो र'। बिदि सिडिअ लालाङो बिदिनो। ओमफ्राय जोंना आरो इउटुब दं दा, मोजांथार नुबाय नै एबार, स्लिम स्लिम जासिगोन खानाया। सिख्ला देरखाबाय नालाय ना। गोलाव दोनगोन सना, इखौ सिंनिखौल' हादो दै, थुयो नालाय गोदोनाया थुयो नालाय। आयौहा खुसि जागोना जायाखै सनायालाय? उनथिंजाय जा साइस नुबायलै गथ'खौ। मोजां नुथारबाय। मोजां नुथारबाय नै सनाखौ। स्मेल नोंबो देनां पार्लारमेन जादै सना, बिराद मोजां हाबायलै। लोगोफोर, दिनै बिराद मोजां मोनदों आरोना, सनाया खानाय हानो फैनायखाय हाया हाया होनबाय थादोंमोन, माने जाय ब्रें ब्रेंखाय स्प्रिं बायदिखाय हाना होजोब्बाय। नै आंनि साबसक्राइबार सासे लोगो मोनदों। अबेनि आगैया? ओंखायनोथ' आगैया अबेनि? ओं। आङो इनिनो। सापरिनिनो माथो, आं बारा नुवाखै आरो सिनायाखै। ए। माबानि मासगावनि। अबे मासगाव? ओइ माबानि ए राउन्डनि। दे गोजोननाय थाबाय, आं साबसक्राइब खालामना होनो नागिरबाय बोनानै। दे दे नायबाय था खि सना होनलाय, thank you होनलाय। मबाइलाबो दाम खमनिसो नालाय। नै आंनियासो दाम खमनिसिन, नै एकदम जाथारा भिडिअ लानो होननानै बायाखै। नै लोगोफोर, नै बाजै रन्जु पार्लाराव फैदों आङो। बाजैनि नाम मुङानो जाबाय रन्जु। ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरोना, नै इफोर नायदो, इनिनो पार्लार, थिगसे मोजांखा होनलाय, बिराद एक्सपिरियेन्स आरोना बाजैया, ओंखायनो माने इयावनो फैनांगौ जायो। नै सनाखौ लाबोदों आं खानाय हानो, इयाव फैनो होननायखायसो फैदो इयो, नङाबा हाखाथारा र'। लोगोफोर, आं खानाय हाबाय, मा बुगब गब थायोबा। मेथाइ जालांसै ना सना? एबार मा मेथाइ जागोन नोङो? एबारसो साइस नुसिगोन गथ'खौ, खानाया गोबा नालाय इदि नुथ'दो, दायो साफा नुगोन सना, दायो मोजां नुगोन दे। साइसथार नुबायहाय। हाय गाइस, न' आं खानाय हाबाय, न' जेबोखौनो होनदिया माथो नोंलाय दिनैलाय। गाबोन फाय आंखौ मोजांथार नुसिगोन देलायबाथाय। सना फंसेबो बाथ्रा बुंथारला माथो, आंखौ जि जोंखाबाय इयो। दायोसो मोनसिगोन आङो मस्लाया। न'आव थांनानैसो बुथारसिगोन खोमा आंखौ। ओरैनोबो बुथारना फबनो होनखायो। मा जागोन दे ना मोजां जागोन इयो। आं नोंखौ गाबोन खिलिप गोदान बायनानै आरामसे ओरै आंबो हासिगोनसो र' गाबोन समफोर। खिलिप थेबबानो साइस मोनसिगोन एबार। बाजैनि फालाखौ नायदो। वाव जि गरमखा आयु। ओंखायनोथ'सो मोनायाव दहायनो फैनो लुगैदोंमोन, ओमफ्राय मोनागुलायलायबाय। न'आव सफैबाय जोङो। ओमफ्राय दा नै मेथाइ सेथाइ नै मेथाइ लादो नै कान्दिले। आं जाखो बांला गथ' बायदि जाब जाबाय आदा हेदावबाय थानाङा। बांला जालाबाय नामा गोदाव सोराव गरमनि खानायानो। हेदावबाय बिबथेबो बखारथोंसै दा जि मोजांखा। ना लाबोबाय अमा आदार हैनो र'। फैदो सना फैदो दुगैस्र' हैनि। गाज्रि नुवाखैलै गथ'खौलाय मानो होदों? सरपनास जेनथेनसो लाबोनो हाबाय। मेथाइ आदानो मोनसे नों मोनसे। होखावफैबाय गाबनाया दा जाबाय दे, बुरखायनोनो हालायलांला। बिराद खानाय हानो होनबाथाय माने जिउखौनो थांनाय बायदि मोनखायो माने जानि माइनावा जि बायदिखा। आयु मा होननो आरोना गथ' मानसि नालाय बुरखायनोनो हायाखै दा। दोखो दोखो गाबबाय आरो बिबथैयाबो एदावना होबावबाय माथो मोसौ सिखावनि बायदिसो हाना लाबोबाय होननानै लाजिसिनबाय आंखौ। बिदिनो हाखायो गरमाव, बिदिनो एसे माने बब स्टाइल हादों माने गरमनि थाखाय जा गाबबाय गाबबाय बुरखायनो हाला। स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट्स खालाम दाबाव, जाहाथे आङो नोंथांमोननि हेफाजाबाव नोंथांमोननि सापर्ट मोननानै आङो देरलांनो हाथो, जौगालांनो हाथो। आं बेयावनो दोनथ'नोसै गाइस, बाय बाय।